दिनै बिटिआर ओनसोलनिनो बियो बागानपारा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं बागानपारा बियाब बे बियाबाव बिटिआर सरकारनिफ्राय जि माने सावथुन सालि जायखौ जोङो थोंजोङै बुङोबा सिनेमा हल बे सिनेमा हल बानायनायनि गरन्थ बायदियै दिनै नैथि सिनेमा हलखौ बागानपारानि बे बागानपारा सप्तायावनो गायसननायनि जि लाहार बेखौ खालामदों आरो जोङो आसा खालामनो हायो जे बिटिआर सरकारनि जि मोनसे सिद्धान्त जि थांखि बे थांखि हिसाबै प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय जानायनिफ्रायनो बर' माहारिजों लोगोसे बिटिआर ओनसोलखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनायनि जि मोनसे साननाय जि मोनसे मावनाय आरो जि मोनसे थांखि बे थांखिखौ मावफुंगासिनो दङ आरो बे हिसाबैनो दिनैबो नैबे बागानपारायाव मोनसे बिटिआर सरकारनिफ्रायनो मोनसे डिजिटेल सिनेमा हल गायसननो थांगासिनो दङ। दान्दिसे उनाव बिथाङा गावनो गावनि आखाइजों बेवहाय जि अन्थाइ खुन्थिया गायनाय हाबाफारि बे हाबाफारि जोंहा जागोन आरो जेब्ला सिनेमा हल गायसननायनि खोथाफोरखौ खौरांफोरखौ माने बिटिआर सरकारा थिग खालामनायखौ जेब्ला खौरांफोरखौ रायजो राजाफोरा मोनो जोबोद माने मा होननानै बुंदों जोबोद खुसि मोनदों बिथांमोना आरो पार्सनेलि आंजोंबो माखासे माने जिहेतु ससियेल मिडिया आथिखालाव बे ससियेल मिडियायाव पार्सनेलि गोबां माने सापर्ट खालामदों आरो बागानपारायाव जि सिनेमा हल मोनसे जादों बिटिआर सरकारनिफ्राय बेखौबो जोबोद गोसो खुसियै बागानपारा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बरायदों आरो बै हिसाबैनो जोङो मोनथिनो हायो दे आथिखालाव बर'नि जि सावथुन बे बर'नि सावथुनावबो गोबां माने सावथुन फावखुंगुर बिथांमोना फैबाय लेखा गोरों सुबुंफोरा बेवहाय बाहागो लाबाय माखासे ट्रेइनार सुबुंफोरा बेवहाय बाहागो लादों दा बे हिसाबै मोजां मोजां सावथुनफोरखौ जोङो फोथाराव जोङो नुनो मोन्दों बा जोंहा बेबायदि टेम्परारि माने सावथुन हल गैयिनि थाखाय जोङो जायगा जायगा माने जेराव माने इकुइप नङा बेबायदियाव जोङो नायबाय थानो गोनां जायो नाथाय जोङो नैबे सिनेमा हल लुफुंनाय जि हाबाफारि बे कमप्लिट जानायनि उनाव आथिखालाव जि मोनसे आपडेट जि मोनसे लेटेस्ट जि माने बेवहाय फेसिलिटिसफोर दं दा बे फेसिलिटिसफोरखौ लानानै जोङो जोंनि जि बर' सावथुन बे बर' सावथुनखौ जोङो जोबोद माने गोजोन खुसियै गाजा गोमजायै जोङो नायनायनि जि मोनसे सुबिदा बेखौ मोनगोन आरो बेफोरनि गेजेरजोंनो बर'नि जि हारिमु बे बर'नि हारिमुवाबो बियो गोसारगोन आरो बियो बर'नि हारिमुखौ गोसारनाय आरो बर'नि हारिमुखौ गोजोर खालामनायाव बेयो मोनसे आरोबाव माने जौगाफारसे बियो आवगायलांगोन जों बेखौ बुंनो हायो। दा बेवहायथ' माखासे माने डिपार्टमेन्ट दङ जेरै पिडब्लिउडि रड डिपार्टमेन्ट पिडब्लिउडि बिल्डिं बेवहाय माने वाटार रिसर्सनि दं आरो बेवहाय माने पिएइचसिनि दं दा बेबायदिनो माखासे माने 36टा माने जिखिनि जौगालु हाबाफारिनि अन्थाइ खुन्थिया गायनाय मैयायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेवहाय माने 306 कौटिनि बेवहाय आसनि बियायो माने बेखेवनानै थांबाय आरो बेवहाय माने गोग्गाथाव खोथाया नैबे जोंहा 25 नं बागानपारा समस्तियाव मैयानि जि 36टा माने आसनिफोर बेखेवदों बेनि गेजेराव जोंहा मोनबा आसनि जोंनि बागानपारा समस्तियावबो मोनदों जोङो बेवहाय लामा मोनदों लामायानो जोंहा बांसिन दोङो आरो बेनिफ्राय जों बेवहाय ब्रिज मोननो हादों आरो बेवहाय जोङो जोंनि जि मोनसे माथावरि पागलदिया बे पागलदिया माथावरिया बेसेबांबा गोलाव 13 किल'मिटार पागलादिया दैमानि जि माथावरि बेखौ जोङो मोननो हादों आरो ओरैहाय जि मरा पागलदिया दिरिं दैमा होननानै बुङो बे दिरिं दैमानियावबो जोङो मैयानि जिखिनि फोसावनाय जिखिनि आसनिफोर बे आसनियाव जोङो बे दिरुं दैमायावबो जोङो माथावरिखौ मोननो हादों। दा बै हिसाबै दाखालि नैबे फेब्रुवारि दाननि 20 खालाराव जोंनि बिटिआरनिनो गाहाय बिथां प्रमद बर'आ 16 कौटि रांनि नैबे बागानपारा बियाबाव माखासे अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो बेनि जिखिनि कनस्ट्राक्सन बे खामानिया जागासिनो दङ आरो दिनैबो बेवहाय बागानपारायाव एनादार मोनसे जि डिजिटेल सिनेमा हल बे डिजिटेल सिनेमा हल गायसननो थांगासिनो दङ। नैबे समाव बागानपारा बियाब हिसाबै 2023 आरो 24 जि फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयाराव गोबांथार जि मोनसे बिटिआर सरकारनि जिखिनि
आसनिफोर स्किमफोर बेखौ जोङो मोननो हादों आरो बेनि थाखायनो बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर'खौ आं नैबे 25 नं बियाबनि सासे MCLA हिसाबै MCLA महरै आं बिथांखौ साबायखर होनदों हामबाय होनदों फैबाय थानाय समाव बेबायदिनो जिखिनि माखासे जोंनियाव जौगालु हाबाफारिफोर दङ मावनांगौ हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो मावफुंलांनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं।